नैबे बिजावजालि सानैखौ नाय आं दिनै मोजां राया दै नोंथांमोना दुखु मोननाङा दिनै आं जा गाज्रि रायगोन नोंथांमोना दुखु मोननो नाङा आं ओरैबायदि रायगोन लेथ्रा लेथ्रा भाषाजों आं दिनै रायगोन आं बिराद मोनसे अयनाय मोनदों बे बिजावसालिखौ सानैखौ नाय ओरैबायदि मुगै सुगै सासे बांगाल बिजौ हास'नाय आगाल खाथाजों बे सानै बिजावजालिया खारलांबाय ओरैबायदि मोनसे हिस्टरिफोर बायदिसो जाबाय जारिमिन बायदिसो जादों नायलाय ना बे सानै बिजावजालिखौ नायनानै ला बबे मोखाङै बबे गोसोजों मा जिउ लानानै मुगै सुगै सोबनिसे थाट साला बे बिजौ हास'खोन्दाजों सानै बिजावजालिया सासे हौवाजों खारलांनाया बेखौ मा होननानै बुजायबावगोन आरो मा रावजों मा बुंबावगोन आरो बे बांगालखौ नाय बे फिसा गोनांखा बे लोक्षि सारा साला बिजौ हास'खोन्दाखौ नाय आं दिनै मोजां राया नोंथांमोना आंखौ दुखु मोननो नाङा नोंथांमोनखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामो बे सानै मानसिखौ ओरैबायदि नोजोर हो बिजावजालि सानै आरो बे बांगालखौ जोंनि हारिया दिनै सारा इण्डियायावनो गोसारनानै दं बेनिखायनो ओरैबायदि शेयार खालाम मिलन मोनहैनांगौ शेयारिंआनो हमजानांगौ गोबाव जाबाय हमनानै मोनाखै उफाय गैया आं भिडिअ बानायनो लाजियो माखासे भिडिअफोरखौ लानानै अब्लाबो बायध्यथा दिनै बेखौ हमनो थाखाय बेखौ मोननो थाखाय ससियेल मिडिया नङाब्ला उफाय गैला मा दं बे बांगालनाव हारा गोजा जेबो गैया महरानो दंना मोखाङानो दंना मुस्रियानो दंना दोन दौलदानो दं साला मुगै सुगै मा सानैबो फैजानो लुगैदों बिमाबो फिसाखौबो आरो बै बिमाबाया बेवाइयाबो बेखौबो माला थांनायमोन जेनेबा बबे भाषाजों रायनानै मा भाषाजों बुंनानै फोसाबबावनो हागोन बे मोनसे खेथ्रआव सोनाब साइडथिंसो जि होर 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 नुदोंमोन जोंनि गफुर एरियानिफ्रायबो बेबायदि जाथाय समाजा जाबाय हो बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय राव गैलाथ' बिनिखायनो आं बाराखौ बुंला जायखिजाया बेखौ हमनांगौ आरो मोनसे खोथाखौ नोङो साननानै लाय बे सासे बांगाल बिजौ हास'नाय आगाल खाथाया हा बे बर'खौ मा हिसाबै हाबा खालामगोन बा बेखौ माबायदि लागोन देलाय बुंलाय नोङो बेखौ फाननायनि अनगा मा दं बिसोरखौ बिसोरखौथ' फानगोन ना इसे मुगै सुगै दाया सोरनि आं बुंनो साना ना हौवानि ना हिनजावनि गारना थांनाय हौवानि ना हिनजावनि आं बेखौ बुंनो साना अब्लाबो गारना खारग्राया दायनिगिरिखा बेबो सासे बांगाल बिजौ हास'नायजोंनो सानै बिजावजालिया खारलांदों लोक्षिसोर आं दिनै मोजां राया आंखौ दुखु मोननो नाङा आंनि नायग्रा फेसबुक आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो नोंथांमोननाव आङो बेखौनो निमाहा बिग्रोयो आंनि रायनाय बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला उफाय गैया सम सम रायनोबो गोनां जागोन नोंबो रायाबा आंबो रायाबा नोंबो जुदि बुङाबा जोंनि समाजा माबायदि फोसाबजागोन नोंथांमोना बेखायनो गोबाव खालामनांला ओरैबायदि शेयार खालाम बे आंनि थाखाय नङा जाहाथे बेसोर मानसिखौ हमनानै मोननायनि थाखायसो आं रिकुवेस्ट खालामदों आं जायगा डिटेल्सफोरखौ बारा बुंला गफुरनिल' होनना बुंसिगोन जायखिजाया नायनानै लादो फट'फोरखौ मोजाङै नायनानै लादो आरो सिनायदो ओरैबायदि गावसिनि मिया लोगोफोरनोबो हरजोब सोरबा मिया नोंसोर लोगो दंबा गावनि मिया लोगो दंबा मुस्लिम लोगो दंबा सेस लागातार हरना दोनजोब